रुंसारि बिसदा नार्जारिनि गोथै सोलेरखौ जोबथा बिदाय होबाय। मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा आरो सेसाफानि गोजौ फरायसालिनि फोरोंगिरि बिसदा नार्जारिनि गोथै सोलेरखौ दिनै संसारनि नेमखान्थि बायदि जोबथा बिदाय होबाय। तामुलपुर जिल्लानि सेसाफानि पलासगुरि गामियाव बर' थुनलाइ आफादनि गोख्रों मावथि आरो एमसिएलए बिजिरगोरा नार्जारिनि असे बिदा रुंसारि बिसदा नार्जारिनि रुंसारि जानायाव गोसोम जोमै साग्लोबदों। गोलाव सम कुमारिकाता गुदि बर' थुनलाइ आफादाव गाहाय नेहाथारि लोगोसे तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादाव गाहाय नेहाथारि आरो मिरु बर' थुनलाइ आफादाव सोद्रोमा महरै खामानि मावबाय थानाय बिसदा नार्जारिया गोब्राब बेरामाव गोग्लैनानै फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया बेलासि समाव जोबथा हां बोदों। मख'नो गोनांदि बिसदा नार्जारिया सासे मेंनो रोङै थुनलाइ सिबियारि गोख्रों मावथिमोन। रुंसारि बिसदा नार्जारिनि गोथै सह'खौ गावनि आंगो जोनोम गामि सेसाफानि पलासगुरियाव नेमखान्थि बायदियै जोबथा बिदाय होनाय जायो। रुंसारि बिसदा नार्जारिखौ जोबथा बिदाय होनाय समाव बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि प्रशान्त बर', 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि एमएलए जलेन दैमारि, बारगु एमएलए इमानुएल मोसाहारि बिथांमोनजों लोगोसे बर'नि गोबां गौथुमारि आफाद आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गौथुमारि आफादनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोनहा बाहागो लानानै जोबथा मान बावो। बिसदा नार्जारि बिथाङा दिनै रुंसारि जानायाव जों बर' थुनलाइ आफादा जोबोद गोथौ दुखु फोरमायदों। कुमारिकाता ओनसोलनि पलासबारि गामिनि सासे गोख्रों मावथि बर' थुनलाइ आफादनि आरो जाय बिथाङा बर' थुनलाइ आफादनि मिरुनि दासिमबो सोद्रोमामोन। आगोल बिथाङा बर' थुनलाइ आफादनि तामुलपुर जिल्ला कमिटिनि खेबनै टार्मनि नेहाथारि जानानै थांबाय आरो गुदि आफादनिबो बिथाङा नेहाथारिमोन। बिथाङा मैया 3:30 रिंगायाव न'खरावनो रुंसारि जालांबाय। बिथाङा डायबिटिस बेरामाव गोबां सम भुगिनानै दंमोन आरो बिथांखौ गोबां नाजादोंमोन न'खरनि मानसिया फाहामनो थाखाय। बे नाजासेयावबो जोबथा मैया हां बोबाय। बे जोंनि थाखाय जोबोर खहा होबाय, जोंखौ जोबोर दुखुबो होबाय आरो जोंल' नङा बर' थुनलाइ आफादनि खामानि मावनायाव दावखोनायाव बिथांनि जानिखि सुंथानायमोन, बे सुंथानाया जोबोर जोंखौ हेफाजाब होदोंमोन, गोख्रोङै दावखोलांनायाव मदद होदोंमोन। आरो बे जोंनि मिरुनि दैदेननायाव बे खहा जादों, जिल्लानि दैदेननायावबो बे एसे खहा जालांगोन आरो जायगानि जानिखि गुदि आफाद, बे गुदि आफाद मावलांनायावबो एसे खहा खालामबाय। जियानो जाथों बिथांनि जानिखि मावलांनाय, बिथाङा सासे गोख्रों फोरोंगिरिमोन, जाय बर' बिजोंनि सासे फोरोंगिरि। दिनै जों नुनो मोन्दों जायफोर फरायसा बिथांनि आंगो फरायसुला फरायसुलिया फैनानै बिबार बावफैदों, दुखुजों मेगन मोदै रुजुलांदों। जाय बिथाङा फरायसुला फरायसुलिफोरनो, जोंनि हारिनि उन जोलैफोरनो गावनि बिमानि रावजोंनो मोजां सोलोंथाइ होलांनो हादोंमोन। सासे गोग्गो आरो गोख्रों मोजां सासे फोरोंगिरिमोन आरो बिथाङा गुबुन गुबुन हादोरावबो बेरायनानै, बे हादोराव बेरायनानै बेफोरनि जानिखि रोंनांगौ बाथ्रा बे सोलोंनानै मिथिनानै बेफोरखौ जोंनि हालामाव, जोंनि रायजोआव आरो गावनि फरायसालिनि फरायसुलि फोरोंगिरि लोगो लेवाफोरनो बेबायदि बिदै सारनो हादोंमोन। नाथाय बेबायदि सुबुङा दिनै गोमालांबाय, जोंनि थाखाय जोबोर खहा जाबाय आरो जों मिजिंथियो बिथांनि जानिखि मावनाय आदर्श, जाय सुबुंखौ मोजां मोनोमोन, बयखौबो अनदों, दिनै गाबदों, ओरैबायदि गाबदों जे नों थैलांबाय, जोंखौ जेरैबायदि खैफोदाव बिपद आफदाव खबर लाफायोमोन, मदद होयोमोन, बेबायदि दुखुजों गाबदों। दा बेबायदि सुबुङा दिनै गोमालांबाय। गोबाङानो गाबनानै बिदि मेगन मोदै रुजुदों। दा बेबायदि सुबुं सासे जोंहा गोमानायाव जोंनि हारि, जोंनि हालामनि बयबो खहा जादों। थेवबो बिथांनि जानिखि मावनाय दांनाय, बिथांनि जानिखि आदर्श साननाय हनाय, बेखौ जाहाथे जों फोथांना लाखिनो हायो। बे बिथिङाव बर' थुनलाइ आफादाबो जों
निश्चय नाजागोन निश्चय समाजनि रायजो राजाबो नाजागोन जाय बिथाङा जोबोर अनसुलामोन गावनि माबा मोनसे उसुबिदाबाबो बेखौ गुबुननो बुङालासिनो गाव मात्र गाव मावनायखौल'सो सानोमोन आरो मावलांदोंमोनबो बेबायदिनो नाजालांदोंमोन नाथाय बे नेरसोनखौ जोङो जेब्लाबो बावनो हानाय नङा जों गोसोखांदों जोबोर दिनैनि जानाखि बिथांनि रुंसारि जानाय सम बिथांनि देहाखौ बिदाय होनाय सम गोथै सहखौ बिदाय होनाय सम बे बिदाय होनाय समाव बर' थुनलाइ आफादनि जोंनि लेङाइ आफादगिरि प्रसान्त बर' बिथाङा दिनै नुजाफैदों बर' थुनलाइ आफादनि जोंनि तामुलपुर जिल्ला कमिटि आरो मेरुनि जानानै आङो मैयानिफ्रायनो दं आरो दिनैबो फुङाव फैदों बिबार बावदों मैयाबो जों बिबार बावदों गोथार जोंनि माने मा फिरफिला बे फिरफिलाखौ बिथांनि माने गोथै सहआव जोङो जाहाथे बिथांनि जिउआ आलो गोजोनै सुखु गोजोनै जाहाथे माने सोरगोआव थानो जायगा मोनो बेखौ मिजिंथिनानै जोङो बिबार बावदों आरो आर'नाइ बावदों आरो लोगोसे जोंनि गोथार माने जायनाखि फिरफिला बर' थुनलाइ आफादनि बेखौ जोङो बावदों आरो बावनानै जों दिनै बिथांखौ जोबथा बिदाय होदों। ANM GNM नार्सिं आरो पेरामेडिकेल कर्स लानो गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां अदालगुरियाव डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों ANM GNM नार्सिं आरो गुबुन गुबुन मेडिकेल कर्सनि मोजां खाबु 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं अदालगुरि शहरनि ब्रह्मसेवा आश्रमनि साखाथियाव थानाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गाहायै ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं भारत सरकारजों गनायथि होजानाय बे सोलोंथाइ फसंथानाव ANM आरो GNM कर्सजों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोर फारियै BSS Diploma in Medical Laboratory Technology, BSS Diploma in Accident and Emergency Technology, BSS Diploma in General Healthcare Maternity Assistant, Emergency Patient Care Technician, BSS Diploma in Sanitary Health Inspector, BSS Diploma in ECG Technician, X-ray Technician, Nursing Assistant आरो फिजियोथेरापि कर्सनि सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोर आरो पेरामेडिकेलनि गासै गोनां जौगा थाखोनि आगजुफोरनि खाबुनि गेजेरजों फोरोंथाइ होनाय जायो लोगोसे थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुखौ बे फसंथानाव मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो मेडिकेलाव साख्रि मावनो गोसो गुदुं लाइमोनफोरा ANM आरो GNM जों लोगोसे गुबुन पेरामेडिकेल कर्सफोरनि सोलोंथाइ लानो थाखाय डक्टर BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनफैदो बांसिनै मिन्थिनो थाखाय स्क्रिनाव होनाय 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला अदालगुरिनि DC कोर्ट रोड बैग्रिगुरि जोंसार क्लाब PD अफिसनि साखाथियाव थानाय BR आम्बेडकार एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव फैनानै थोंजों सोलाद लाफैनो हागोन